फैया बेलाय एथ' गोबाव माथो फनाबो बिजि हरबाय थादोंमोन आङो गोसो मिलायनाय बिदि निमाहा होदो आरो आं दहाय लोगोजोंसो रायलायबाय थादोंमोन लोगोआ देरसिन आं देरसिन बिदि फनाव रायलायबाय थानो लोगोआ देरसिन बिदिसो गोसोबो गोसोनानै लोगोखौ देरसिन होनदों आं बिदि होनदों मानोना आं आंनि लोगोखौ बावनो हाया मानो आंनि उन्दैनि लोगोनि जारिमिनखौ खोनासं आं आंनि बिमाखौ उन्दै समाव खोमानांदोंमोन बे समावनो आंनि लोगो सानसेया आंनि लोगो सानसुलिजों आंजों बेरायलायोमोन जिरायलायोमोन गोबां खोथा सावरायलायोमोन मिन्थिबाय सानसुला सना सना बिदिमोन आंखौ निमाहा होदो बिदिब्ला अरजाया सना थांसै बिदिबा सना लोगो नोंना बयफ्रेन्डआ अबेनि आरो मा मुं नोंखौ खिथाग्रोदो लोगो दे बिदिबा लोगो आं आंनिखौ खिथाग्रोसै बे चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय सा रुनिखाथा गामिनि लोगो नों गोसोनायखौ गाबोन लिंहरदो आंबो आंनिखौ गाबोन लिंहरसै दे होमबालाय लोगो मा नोंसोर सानैबाव आयुरे Run. आं गोसोखौबो खावबाय आरो नोंखौबो खावबाय खारलांथों साला थैथों